जोंनि जि सुबुं सांग्रांथि रेलि क'क्राझार, चिरां, बाक्सायाव जोब्बाय। दिनै उदालगुरियाव जों हाबदों। नेक्स्ट जोंहा सुनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, धेमाजि, कार्बि आंलं, गलाघाट गुबुन गुबुन जिल्लायाव जागोन। आरो बे रेलिया दान 1 सोलिगोन। 4 आयदाखौ लानानै बे रेलिखौ जों खालामगासिनो दङ। नि रैखाथि आरो बिनि सायाव जोंनि सांग्रांथि, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि प्रटेकसन, बेयाव जि इलिगेल एनक्रसमेन्ट जादों बिनि एभिक्सननि थाखाय, फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों फरेस्ट ओनसोलाव थानाय बर' आरो ट्राइबेला लेन्डनि एन्टाइटेलमेन्ट मोननांगौ आरो बे सरकारनि दायथ'। लोगोसेयैनो रायजो राजायाबो बिनि सायाव सांग्रां जानांगौ। आसामाव बसुन्धरा 2.0 सोलिदों। बिटिआर सरकारा दिनै लेन्ड मेला पातिदों। बे मानो खालामदों, बोरै खालामदों, बेयाव जोंनि अधिकारा मा, बे गासै बिथिङाव जोंहा सांग्रांथि थानांगोन, मिथिनांगोन। नैथिया जाबाय गुन गोनां सोलोंथाइ। बिमा रावजों बर' मिडियामजों फरायनानै जोङो डाक्टर, इन्जिनियार जानो हायो, IAS, IPS जानो हायो, ACS, APS जानो हायो। जों मोजां केरियार दानो हायो आरो बे बिसास, आत्मबिसासआ जोंनियाव थानांगोन। बेखायनो बे बाथ्राखौ लानानै जों रायजो राजाजों, गारजेनजों, टिचार्सजों, स्टुडेन्टजों जोङो सावरायगोन, खावलायदों। बिथांमोनखौ सुबुं धोन दानांगोन आरो मोजां केरियार जों होनांगोन। 3 नम्बरा जाबाय ड्राग्स, जौ, जुवा, दायना दायनि, मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेखौ समाजनिफ्राय टटेलि गैया खालामनांगोन। गैया खालामनांगौनि थाखाय समाजनि हारिनि आफादफ्रा बाहागो लानांगोन। लोगोसेयैनो धोरोमारि आफादफ्राबो बेयाव सहजुग होनांगोन। एबसुआ हारसिङै बेखौ सम्भब नङा। आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै, गासै जोंनि टिमनि जानानै रायजो राजाखौ खावलायगोन। धोरोमारि आफाद, समाजारि आफादखौ जों खावलायबाय जे ड्राग्स बायदि जि मोनसे गिख्रंथाव जि फेग्रा मुवा जोंनि समाज आरो हारिनि इयुन जोलैखौ धंस' खालामनो थांगासिनो दङ। ब्रैथियाव जाबाय जेलाव थानाय NDFB मानगोनां रन्जन दैमारि, गासै 60 जन जिखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ आइननि जटिलथा, आइननि मेरपेसखौ गैया खालामनानै उदां अख्राङाव हगारहरनांगौ आरो सान्ति सुक्तिनि जि मुल माने जि उद्देश्य बेखौ मोगथाङाव जाफुंसार होनांगौ। भारत सरकार, आसाम सरकारनिसिम जोंनि बे दाबि। गोजोन्थों।